खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै रेशन कार्ड गोनां नोंथांमोना देग्लाय बोसोराव गोबां मुलाम्फा मोननो थांगासिनो दङ दे रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना मात्र माइरं दालि सिनि संख्रिल' नोंथांमोना मोननो हाया गोबां रोखोमनि नोंथांमोना बायदि मुलाम्फा मोननो हायो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हायो एबा मुलाम्फा मोननो थांगासिनो दं आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना बेखौ सोंहरलायगोन दायो रेशन कार्डनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो हागोन होननानै जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्ड गैया नोंथांमोना निसय रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनानै रेशन कार्डनि जाय नोंथांमोना गोबां मुलाम्फाफोरखौ मोननो लुबैखागोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरगोन माबोरै नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगौ बहा थांनानै एप्लाइ खालामनो नांगौ बिनि बागैबो दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय दे गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दायो नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै माइरंजों लोगोसेनो नोंथांमोना 100 थाखायाव 1 केजि दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रि नोंथांमोना मोननो हागासिनो दङ दा बेनिफ्राय जोंहा दायो मामाया बेखौ एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामनो होदों आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दायो नोंथांमोननिसिम बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होबाय जुदि बिथांमोना सरकारखौ खालामफिननो हायोबा एबा सरकाराव बिथांमोना फैफिननो हायोबा नैबे दायो 100 रुपिस दा जाखिनि लागासिनो दं नोंथांमोननिसिम दालि सिनि संख्रिनि थाखाय दा बेखौ बिथांमोना लानाय नङा जाहैबाय बिथांमोना मामाया जुदि सरकाराव फैफिननो हायोबा 1 केजि दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रिजों लोगोसेनो 1 लिटार जानाय थावखौबो नोंथांमोना फ्रियावनो मोननो हागोन जाहैबाय दा बे मुलाम्फाखौ रेशन कार्ड गोनां नोंथांमोना मामाया सरकाराव फैफिननो हायोबा मोननो हागोन दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना 5 लाखनि देहानि कभारेजबो नोंथांमोना मोननो हायो जेनेबा नोंथांमोननि देहायाव माबाफोर बेमार आजार जायोबा एबा न'खराव रेशन कार्डआव नाम थानाया जेनेबा बेमार आजार जायोबा हस्पिटालफ्राव लांनांगौ जायोबा नोंथांमोना रेशन कार्डखौ लांफानानै फ्रियावनो नोंथांमोना ट्रिटमेन्टबो खालामनो हागोन आरो जेनेबा बोसोरसेयाव 5 लाखसिम नोंथांमोना ट्रिटमेन्ट खालामनो हायो दा नोंथांमोना बेखौ गोबाङानो मिथियामोन जानो हागौ आयुष्मान कार्ड नोंथांमोननियावथ' गोबांनियाव दंखायोबो जानो हागौ दायो आयुष्मान कार्ड जुदि नोंनियाव गैयाबाबो नोंनियाव रेशन कार्डआथ' दंखायो नालाय बे रेशन कार्डखौ नोंथांमोना थांनानैनो 5 लाखसिम नोङो माने देहानि ट्रिटमेन्टखौ खालामना लाहैनो हागोन रेशन कार्डआव जेनेबा सोरनि नाम दङ बे गासिबो न'खरनि मानसिया माने 5 लाखसिम देहानि कभारेजखौ मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना दा बेखौ नोंथांमोना बयबो दायो मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जाय नोंथांमोना माखौ मोननो हायो अरुणोदय स्किमनिबो नोंथांमोना मुलाम्फा मोननो हायो आरो बिनिफ्राय नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जुदि फैफिनोबा हले नोंथांमोना सानना लाखाबानो जाबाय अरुणोदय स्किमनि फैसा हले बारायबावखासिगोन होननानै मानो होनोबा बिथाङा बेखौ बुंखादों इलेक्सननि समाव जोङो बे एनाउन्समेन्टखौ खालामगोन होननानै अरुणोदय स्किमनि फैसा बारायखौ जोङो इलेक्सननि समाव एनाउन्समेन्ट खालामगोन होननानै बिथांमोना बुंदों दाथ' जोंहा इलेक्सननि समा जाथ'वाखै नालाय एसे उनाव जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो अरुणोदय स्किमनि जे नोंथांमोना दायो मासाव 1250 थाखा फैसा मोननो हायो दा बे 1250 थाखा फैसाखौ बिथांमोना 1500 नङाबा 2000 नङाबा 3000 बेबादिथ' बिथांमोना नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होगोन बिनि उनाव जुदि मामाया इलेक्सनाव देरहानानै सरकारखौ दाफिननो हायोबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै मासाव बेबादिनो फैसाखौ मोननो हागोन आरो नाथायबा 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननाय नङा बाराखौनो नोंथांमोना मोनखागोन होननानै सानना लाबानो जाबाय जुदि मामाया सरकाराव फैफिननो हायोबा दा बिनिफ्राय नोंथांमोना गेसनि माबाखौबो मोननो हायो जेनेबा सिलिन्डार गेस नोङो सोबानो माने नोङो 250 थाखा फैसाबो मोननो थांगासिनो दङ जानुवारि मासनिफ्राय बिथांमोना सोगोन होननानै बुंदोंमोन नाथायबा नोंथांमोना आसा खमसै दायो मानो होनोबा जानुवारि मासाव अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोआसै फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआवसो नोंथांमोना खेबसेनो 8000 फैसाखौ मोननो हासिगोन दा बेनिखायनो एलपिजि गेसनि थाखाय नोंथांमोना 250 फैसाखौ फैगौ माबानिफ्रायसो मेफोरनिफ्रायसो नोंथांमोना मोननो हासिगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो इलेक्सननि उनावसो सरकार जाखांनायनि उनावसो नोंथांमोना 250 थाखा फैसाखौ एलपिजि गेसनि थाखाय एबा संग्रा गेसनि थाखाय नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय बेखौबो नोंथांमोना मुलाम्फा मोननो हायो रेशन कार्डनि जोहै दा बिनिफ्राय नोंथांमोना फ्रियावनो माबाखौथ' मोननो हाखायो माइरंखौथ' मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय आरो बेजों लोगोसेनो रेशन कार्ड थायोबा नोंथांमोना माखौ एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना सरकारि फायखानानि थाखायबो रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बिनि अनगायैबो नोंथांमोना दायो नैबे पिएम उजाला स्किमनि थाखायबो एप्लाइ खालामनो हायो दा जोंहा बे पिएम उजाला स्किमनि जोंहा एप्लाइ खालामना सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोननियाव उजाला स्किमनि जोहै एलपिजि गेस नोंथांमोननिया मोनाखैबा एबा नोंथांमोननियाव गैयाबा नोंथांमोननियाव रेशन कार्ड दङबा गोख्रैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना फ्रियावनो एलपिजि गेसखौ नोंथांमोना मोननो हायो फ्रियावनो नोंथांमोना सिलिन्डारखौ मोननो हायो आं बेखौ नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय नोंथांमोना अनलाइननो एप्लाइ खालामनो हायो दे
PM उजाला स्किमनि थाखाय नोंथांमोना फ्रियावनो एप्लाइ खालामनो हायो आरो बिनिफ्राय न'खरनि गाहाया जुदि थैयोबा एबा रुंसारि जायोबा रेशन कार्ड गोनां न'खरा माने एप्लाइ खालामनानै 20,000 फैसाबो मोननो हायो आं बिनि बागै नोंथांमोननिसिम दाख्लैनि भिडिअबो लाबोखांबायमोन जेनेबा न'खराव रेशन कार्डआ दङ बिनिफ्राय न'खरखौ जाय सामलायो जाय माने न'खरनि गाहाय खामायनानै जाय न'खरखौ सामलायो दा बिथाङा रुंसारि जायोबा न'खरनि रेशन कार्ड गोनां न'खरा माने एप्लाइ खालामनानै 20,000 फैसा मोननो हायो आरो दा बिनिखायनो नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हायो बेफोरनि बागै मिथिनोबा नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावैनो भिडिअखौ लाबोखांबायमोन दा बिनि अनगायैबो नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोननो हायो फरायसाफ्राबो गोबां मुलाम्फा मोननो हायो जेनेबा न'खराव रेशन कार्ड थायोबा बे फरायसाफ्रा न'खरनि बे फरायसाफ्रा एबा स्टुडेन्टफोर दङबा बिथांमोनाबो गोबां मुलाम्फा मोननो हायो बेखौथ' नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिखायो जानो हागौ जायफोर न'खराव फरायनाय दङ नोंथांमोना निसय मिथिखागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना दायो रेशन कार्डनि थाखाय बोरै एप्लाइ खालामनो हायो आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नोंथांमोना फर्मखौ बहा मोननो हागोन बिनि बागैबो सोंहरबाय थायो फर्मनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै फिल आप खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामना होबानो जाबाय दा बहा थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामहैनो हागोन नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि नङाबा साब डिभिजननि नैबे फुड माबानि अफिसाव नोंथांमोना थांनो नांगोन बेनो जाहैबाय फुड सिभिल साप्लाइज एन्ड कनजुमार एफेयार्स डिपार्टमेन्टनि अफिसाव नोंथांमोना थांनानै नैबे रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामहैनो हागोन साब डिभिजनानो जा एबा नङाबा डिस्ट्रिक्टआवनो जा नोंथांमोना थांनानै बेखौ एप्लाइ खालामहैनो हागोन रेशन कार्डनि थाखाय दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिबाय जानांगौ बहा थांनानै फुड सिभिल साप्लाइज एन्ड कनजुमार एफेयार्स डिपार्टमेन्टनि अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय साब डिभिजनावबो थायो साब डिभिजनाव जुदि नोंथांमोननि अफिसा गैयाबा नोंथांमोना डिस्ट्रिक्टआव डाइरेक्ट थांनानै एप्लाइ खालामना लाहैबानो जाबाय दा बे फर्मनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बयबो नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय मा डकुमेन्टसखौ होफानांगोन बे फर्मावनो जोंहा लिरना होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ फरायनानै नायजोबबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ रेशन कार्डनि जोहै गोबां मुलाम्फा मोननो हागासिनो दं दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव रेशन कार्ड गैया नोंथांमोनाबो एलिजिबल बा एप्लाइ खालामना लानाया जोबोद गाहाम एबा गोनांथार होननानै आं सानो आरो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना दायो बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रा मिथिनो हायो रेशन कार्डनि जोहै मा मुलाम्फा मोननो हायो उजाला स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोननि न'खराव उजाला स्किमनि जोहै गेसखौ मोनाखैबा नोंथांमोना नैबे उजाला स्किमनि जोहै एप्लाइ खालामनानै LPG गेसखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो हागोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम दहायनो खोन्थाहरबाय दा बेखिनियावनो भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनायजों लोगोसेनो चेनेलखौबो गासिबो साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों